हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि खान्थाल माथा इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो मा बिसयाव कन्टेन्टखौ लानानै फैनो नागिरदों। दानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासे मोजाङैनो नायलांदो। दाना आङो नैबे आंनि बाइक बोराइजोंनो थांबाय थानोसै। नैबेनो जाहैबाय डिमाकुसिनि साहा 5 किल'मिटार गोजान जायो। ओमफ्राय आङो साहाथिंनिफ्राय खोलाहा थांबाय थादों। दाना मोनबायानो दाना आं नैबे जायगायाव मोनफैबाय। नैबेनो जाहैबाय बाबा एलडि प्रडाक्शननि जिथु दाउ फार्म, बेयो नोंथांमोना नायदो। दाउफ्राबो नै सान मिथिया मोना मिथिया गिसेरबाय थाखायो। नाय लोगोफोर, बिथाङा दानो गावनि फार्मनि ओरै सानजा साइडथिंनिफ्राय बारि बागाननिफ्राय मोदोमफुल बिलाइ लानानै फैदों आरो फिथाइ लानानै फैदों। दा बेजोंनो बिथांमोना नै मा खालामो नायनानै लादो। बिथांमोना बेनिफ्रायनो मेडिसिनफोर बानायो। नैबे जाहैबाय केमिकेल गैयि मेडिसिन दाउनि थाखाय। नायदो बिथाङा दानो फिथाइखौ माबायदि हादों। ओमफ्राय बेबायदि हानानै बिथाङा दानाजों लगायनानै होगोन। ओमफ्राय नैबे बिलाइखौबो हानानै दाउनो होगोन। नायदो बिथाङा हागासिनो। दा बेबायदिनो बिथांमोना गोबां खस्थ' खालामो, दाउफोरखौ जोथोन लायो आरो नै आदारजों लगायनानै होयो। नायदो नोंथांमोना नै बेबायदि आदारखौ जायै जाखांनानै दसे उनाव बिसोरो बे बिलाइखौबो जायो आरो बेखौ जायोब्ला दाउआ ग्रथ जायो। ओमफ्राय आरो बेराम आजारनिफ्राय बारग'यो, जेहि बेराम जाया। नोंथांमोना नै नायनानै लादो मोजाङैनो। नोंथांमोना दानो नुबाय अनेक रोखोमनि खालामनाय, मोदोमफुल बिलाइ हानाय, फिथाइ हानाय आरो आदाराव लगायनानै होनाय। दा बिनिफ्राय बेनिफिट्सआ मा दं, दा बेखौ मिथिनो थाखाय आङो अनार्सनि खाथिसिम थांगोन आरो नोंथांमोना मोजाङैनो खोनासंनानै बुजिनानै लादो जे बेजों मा जानो हायो। आं माब्लाबाबो नुनो मोनबाय जे दाउनो थाखाय मोदोमफुल फिथाइ हानाय, ओमफ्राय आरो बिलाइ हानाय। दा बे बुस्थुखौ आं मालाबाबो नुफेराखैमोन, ओमफ्राय दिनै नुना मोनबाय। ओमफ्राय मा खारनाव बेखौ होयो एसे फोरमायनानै होदो अननानै। बेखौ जोङो माने बे मुदुफुल बिलाइखौ बिलाइ आरो फिथाइखौ दाउ देरनायनि थाखाय होदों आरो बियो माने जोंनि गामियारियाव मोननाय मोनसे माने केमिकेल गैयै अर्गेनिक मोनसे दाउआ बिराद थाबनो ग्रथ जायो आरो बेखौ होदोंबा। बेखायनो जोङो बेखौहाय दिनै होदों आरो आं बेखौहाय आंनि चेनेलावबो होदों, बाबा एलडि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव। नोंथांमोना आंनि बे चेनेलावबो नायबानो मिथिखागोन आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय बे बुस्थुखौ माने होदोंबा ब्रयलारफोराथ' बिराद थाबनो ग्रथ जाखायो। ओमफ्राय बे बुस्थुखौ, बे मुदुफुल बिलाइखौ होदोंबा बे दाउआ थाबनो ग्रथ जायो आरो। नोंथांमोना दानो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गियान सोलोंनानै लानो हाबाय होननानै आङो सानना लाबाय। नोंथांमोनाबो गावनि जुदि दाउनि फार्म खुलियोबा बे मेडिसिनफोरखौ बाहायनो हागोन। आरो जों एक्सुवेलि बयनिबो न'खराव दाउआ थाखायो। बे गावनाव थानायखिनि दाउनोनो बे मेडिसिनखौ जोङो बानायनानै होयोबा निस्सय खामानि जागोन। अननानै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादो। आङो नेक्स्ट भिडिअआवबो मोजां कन्टेन्टफोर लानानै फैनो आङो नाजागोन आरो बिनिफ्राय साबसिन भिडिअफोरखौ बानायनो नाजागोन। नोंथांमोना अननानै बे आंनि इउटुब चेनेलखौ फल' खालामलांबाय था। थेंक इउ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै।